तो लोगोफोर WhatsAppनिफ्राय गुड निउज माने WhatsAppआव मोनसे फिचार खालामदों गोबां इम्पर्टेन्ट बै फिचारा जोंनि थाखाय गोबां इम्पर्टेन्ट बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय जितु फिचार आपडेट खालामदों बै WhatsAppआव मोनसे फिचार आपडेट खालामदों बै फिचारा मा बेनिफ्राय जोङो मा बेनिफिट मोननो हागोन बै फिचारा माबायसा इउज खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय मानोना बै जितु फिचार फैनाय बेयो जोंनि थाखाय गोबां इम्पर्टेन्ट बा इउजफुल जागोन तो बिदिब्ला आं गोदान मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोरना बिदिब्ला जोङो डाइरेक्टलि WhatsAppआव थांनानै नायहैनोसै माबायसा आपडेट बा माबायसा फिचार ना लोगोफोर बिदिब्ला आङो WhatsAppआव क्लिक खालामसै लोगोफोर नोंथांमोनाबो नोंथांनि WhatsAppआव जितु WhatsApp सलायना नर्मेलि WhatsApp सलायो बेयाव थांबानो नुगोन जितु मेसेन्जार WhatsApp होननानै बुङो ना बिनिफ्राय मोनसे नाम्बार लानोसै आङो मोनसे जितु आंनि WhatsApp कन्टेक्टआव थानाय मोनसे नाम्बार लानोसै ना बेयाव लाबाय आङो फर एग्जाम्पल हिसाबै माने भिडिअआ गोलाव जानाय नङा नोंथांमोना जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय 2 मिनिट बा 3 मिनिट जागोन आरोना बिदिनो जितु भिडिअ बे भिडिअआ बिनिफ्राय आं मोनसे मेसेज हरनोसै मा खबरखौ खाबार ना जेब्ला नोङो मोनसे टाइप खालामो ना खायसेनिया माने इउज खालामनो रोङा माने जितु गुबुन बिसोरबो किबर्ड इउज खालामो ना अब्लाथाय माने अट' कारेक्सन थायो अब्लाथाय लिरबाथाय बेलेग जालाङो ना अब्लाथाय जितु मेसेज हरनो नागिरदोंमोन बे मेसेजआ मा जालाङो गोरोन्थि जालाङो ना अब्लाथाय गोरोन्थि जालाङोब्ला बेखौ जोङो एडिट खालामनो हायो आरोखि एडिट खालामनाय मोनसे फिचार फैबाय WhatsAppनिफ्राय जेनेबा जोङो इउटुबाव जुदि कमेन्ट हरोब्ला इउटुबाव कमेन्ट हरनाया गोरोन्थि जादोंब्ला बेखौबो जों एडिट खालामनो हायो फेसबुकाव हरनाय जादोंबा बेखौबो एडिट खालामनो हायो माने एक्सेट्रा बेफोरबायसा ससियेल मिडियाफोराव मा एडिट खालामनो हायोमोन बेनिखायनो WhatsAppआवबो मोनसे फिचार लाबाय जेब्ला जोङो मेसेज हरोब्ला बे मेसेजआ गोरोन्थि जादोंब्ला बेखौ जोङो मा खालामनो हासिगोन एडिट खालामनो हासिगोन आरोखि ना नैयाव नुबाय नोंथांमोना मा खाबार इदि जाबायना बेखौ आङो सेन्ड खालामसै आरोना जिहेतु आंनि मेसेज हरनाया बियो मा जाबाय गोरोन्थि जाबाय बा गोरोन्थि जादों आरोना बेनिफ्राय बेखौ जुदि जोङो हुद्द खालामफिनबा माने राइट कारेक्ट खालामफिननोबा बेयाव क्लिक खालामनानै लादो सेबथाबनानै बेनिफ्राय नैयाव नुगोन नोंथांमोना 3 डटआव क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय नैयाव अप्सन नुदों नोंथांमोना एडिट नुदोंना बेनिफ्राय एडिटआव क्लिक खालामबाथाय नैयाव फैगोन जितु जोंनि मेसेज हरनाय बै मेसेज हरनाया सजा फैगोन आरोखि ना नैयाव नुदों नोंथांमोना मा खाबार ना बेखौ जोङो मा खबर लिरफिनबाय ना मा खबर बेनिफ्राय नैयाव राइट सिन नुदो बेयाव क्लिक खालामना हो नै नोंथांमोना नुगोन नै जितु जोंनि मेसेज हरनाय बेयो मा खाबार मोना दहायो दा मा जाबाय जों एडिट खालामबाय नालाय ना नोंथांमोना नायनो हागोन नै एडिटेड ना बेयाव मा खबर नुबाय नोंथांमोना बेफोरबायसा जितु मेसेज हरनाया गोरोन्थि जायोब्ला ना गोरोन्थि जादोंब्ला माने आगोलाव बेफोरबायसा फिचारा गैयामोन आरोखि माने 2-3 जाबाय बे फिचारा फैनायाव अब्लाबो आं भिडिअ लाबोनायखौमोन बा भिडिअ माने प्रभाइड खालामनो हायाखैमोन नोंथांमोनाव बेनिखायनो आं बे भिडिअखौ माने प्रभाइड खालामना होबाय बा नोंथांमोननो शेयार खालामना होबाय जाहाथे नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हायो माबेसा बेनिफिट जायो बेनि जितु बेनिफिट बेनो माबाफोर गोरोन्थिफोर जाफ्लांबाथाय जों एडिट खालामनानै मेसेज हरफिननो हायो बा कमेन्ट खालामफिननो हानाय आरोना बेफोरबायसा जितु तो बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो जिखुनु लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो बिदिनो गोदान मोनसे बिदिनो फिसा फिनला आपडेट मोनबाय थानो थाखाय आरो गोबां इउटुबनिबो आं इसेबाबो नोंथांमोननो आं इउटुबनि ग्र' जानाय बा मोनसेबाबो इसेबाबो माने इउटुबनिफ्राय नलेज होनो आं नोंथांमोननो ट्राइ खालामबाय थायो बेनिखायनो जितु चेनेल बे चेनेलखौ आंनिखौ साबस्क्राइब खालामहो जाहाथे आंनिफ्राय इसेबाबो बेनिफिट मोननो हायो बा मुलाम्फा मोननो हायो तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना आरो आंनि मोनसे खोथा आंनि जितु भिडिअ रेगुलारलि फैनाय गोबां प्रब्लेमनि जाहोनाव आङो भिडिअखौ रेगुलार खालामनो हायाखै लासैनो आं भिडिअखौ रेगुलार खालामबाय थागोन बा रेगुलार आपल'ड होबाय थागोन लोगोसे